गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनाय आरो फिन जासे हरफिननाय जाबाय। दिनै जों मोननैसो एक्चुअली बे भिडिअआ मैयानि जानांगौ दे आं निउस पर्टेलावहाय मोनदों नुनानै बे मानसिखौ एक्चुअली बियो थारैनो बे कमेडियानमोन ओमफ्राय आरो बियो EM जानोबो समायाखै बा MCLAबो जानोबो समाया बियो बे क्लासनि मानसि नङा बियो। सासे EM जानो थांनांगौब्ला माबायदि जानांगौ मेथाइबो खननांगौ नंगौ बहाबा जायगा लायै मोसानोबो गोनां जायो बहाबा जायगा लायै बोथोर लायै बोथोर बेफोरबायदिखौ मावनांगौ जायो। नाथाय नैबे बिथाङा दिनै जायनि बाथ्राखौ बुंनो थांदों हयथ'बा नोंथांमोना मिथिखाबायबो जानांगौ। मानो होननानै बुङोब्ला आं बुंनो नागिरदों राकेश ब्रह्मनि बाथ्रा। बे बुंनायनि सिगां आं एसे नोंथांमोननो भिडिअ फुटेजखौ नोंसोरनो खोन्थागासिनो दङ थ' नायग्रोदो अब्लाना आंबो बिथांखौ बुंनो एसे खाबु मोननायनि थाखाय। गोजोनै गोजोन रायजो राजाफ्रा जाहाथे क'क्राझार थांनो हायो बेखौनो आसा खालामनानै दिनैनिफ्राय बड'लेण्ड गारिया जोंनि बे सुजित रड लामाजों सोलिजेनजोब्बाय। बिथांनि जाखिनि क'क्राझार होनो गाबख्रावनाय बा खर'आव जिहेतु आर'नाइ खानानै गाबख्रावबाय थानाय बेखौ नोंथांमोना नुबायबो जानांगौ आरो हयथ'बा गासैबो बर' रायजो राजाफ्रा नुबाय जानांगौ। सासे EM जानानै बियो गावहा बेहा थाल गैयामोन नामा? आं दे सासे EM गावनि स्टेटासा माहाय थाखो गावनि लेभेला माहाय थाखो बेफोरबायदि आरोखि। दा दिनै सासे EMआ बिदि क'क्राझार होना गाबख्रावोबा दरजा गारियाव माबायाव बुख्रांलायनानै बेखौ मा स्टाइलनि मा EM मोनगोन बेखौलाय? मा बे जगतनि UPPL सरकाराव बेफोरबायदि EMआ दंथारो नामा? एथ'ग्राब कमेडियान जाय हक गासैबो पार्टियाव बेफोरबायदिया BPFआवबो थायो UPPLआवबो थायो कंग्रेसआवबो थायो BJPआवबो थायो गासैबो पार्टियाव थायो। नाथाय दिनै बिसोरो आं दिनै EM जानो मोन्दों होननानै बा बेफोरबायदि जानला मानला गोदाव सोराव बहाबा सोरखौबा अन्थाइ खुबैनांगौनो सोरखौबा हाथर खुबैनांगौनो सोरखौबा जाम्बा होनगोन सोरखौबा माने कमेडियान होनगोन बे सासे EM राकेश ब्रह्मआ बेफोरबायदिखौ बुंनो एसे बारा बुंनो समाया। एक्चुअलि नंगौ बेखिनियाखौ मावनांगौ जे बिथाङा मुसलपुरनिफ्राय जुदि क'क्राझारसिम बड'लेण्ड ट्रान्सपर्ट बासआ जुदि खारनाय गैया होमबा बेखौ अपेनिं खालामदों आं मोजां मोनदों बास बेखिनिसिम थिगैनो दङ। नाथाय बियो फिथा हास'बाय बा माबा मोनसे हास'बाय बिनि उनावहाय गारियाव बिदि बुनानै दा क'क्राझार गाबख्रावगोन बा बुंगोन बे जानो हाया बिनि गियान जानो हाया आरो बियो बुंनो थाङोब्ला बे गासैबो बर' रायजो राजाखौ बियो असनमानसो खालामनो थांदों जिखुनु बाथ्रायावनो जिखुनु खोथा बाथ्रायावनो बेफोरबायदि असनमान खालामनो थांगासिनो दङ आरोखि। 2024 लक सभा इलेक्सना सफैगासिनो दङ। बिथां राकेश ब्रह्मनि बुंनायखौथ' नोंथांमोनाबो मिथिखाबाय माबायदि बुंगोन आरो माबायदि खोथा बाथ्रा बुंगोन बेखौथ' रायजो राजाफ्रा गासैबो मिथिबाय जानांगौ। आरो बेजों लोगोसे गोबाङानो BPFनि जिहेतु सोरखौबा हाथावा खालामनो नागिरदों बेनि जिहेतु केम्पेइनावहाय जेरैबायदि थांनाय फैनायफोर मानसिफोरखौ नुनो मोन्दों। थ' कयेकथा बाथ्राफ्राथ' पलिटिक्सनि बाथ्रासै खोथा बुंनाय मानायफ्राथ' नों बानलु जाबा बै सासेया संख्रि जाया बै सासेया संख्रि जाब्ला बै सासेया आरो बानलु जाया बेफोरबायदि आरोखि। थ' ओंखायनो पलिटिक्सनि बाथ्राखौथ' बारा गोलाव बुंनोबो नागिराखै। राकेशआ नोंथांमोना सानना नायदो जोंनि EM माबानि अमानि मिशन बोरमा मिशन दाउ मिशन बेखौ बिथाङा बेसेबां साक्सेस खालामनो हादों। 2000 लकसभा UPPLनिफ्रायबो ओंखारनाय जागोन। थ' बावहाय BPF आरो UPPL मोननै हान्जानिबो खोथा बाथ्रा बुंलायनायखौ जों नुलांबाय थानोसै। थ' दानिफ्रायथ' जों स्टार्ट जागायजेनबायानोसै सोरबा हान्जाया ओंखारजेनबायबो। थ' बिसोर बेफोरबायदिखौ जिहेथु हान्जा सुरनाय गोलाव लामा सुरनाय बा थाबायनाय BPFनि ब्लक लेभेलफ्रावहाय बेफोरखौ नायोब्ला गोबां बाथ्रा ओंखारलायदों बा नै दिनैनिफ्राय UPPLनि दैदेनगिरिफ्राबो गोबां बाथ्रा
बुंजेननायखौ नुनो मोनबाय। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेवहायनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।